आसामोब्ला औ बस बैलालि दैमान खामानिया बोरै सोलिगासिनो दं मोजाङै सोलिगासिनो दं बस गुड खामानिफोरा मोजां खर' बाहायनानै माव जाहाथे जों लस जाया अके बस जिंगा अ बस आं दाख्लि बे बगरसाबुथुर थाखाबारि थांनाय लामानि कन्ट्राक्टनि सोमोन्दै खबर लानो थिननाया बोरै जाखो बस बे खामानिखौ जोंनो होगासिनो ना मा जों बे खामानिखौ मोनासै नाथाय मानो बस जों लालदेमाव औवाजों खामानि नायनो कमप्लेन होदों बे खामानिखौ औवाजों खामानि मावनाय नङामोन होननानै बुंदों आरो बे खामानिनि थाखाय जोंनो मोनसेबो बिल पास खालामा होननानै बुंदों आरो जोंनो गुबुन खामानिबो होला होनना बुंदों सोर अफिसार बेलाय नायगोन आं बेखौ सुइटि नोंहासो मालाय गाबोन न'आव थांसिगोन थांसिगोनथ' आरो नोंहाबो थांफानो नामा सोर जाम्बि थांफाया आङो आरो नोंबो साननैल' थाना फै साननैल' थाया माथो आं मास मोनसे थानासो फैगोन आंबा न'आव थांनाया गोबावथार जाबाय आदा बाजैमोनखौ नायनो लुबैनो हाथारला सुइटि नों जेब्लायबो मिनि खुसि थाबाय था सना नों खुसिबानो आंबो खुसि नों गोजोनबानो आंबो गोजोन माब्लाबाबो नों मेगननि मोदैजों दा गेलेनांथों सना दा गेलेनांथों जाम्बा माखौ सानबाय जेबो थाखो सानाखै आंखौ मास मोनसे थागोन सानमारबाय नामा साननैल' थाना फैगोन आं सोर जाम्बि नोंनि थाहैनाय थाहैखौ आं जेबो सानाखै थ' थांदिनि थौ बाजै रानि नों सफैबाय फै बाजै आदायालाय नोंसो आदामोनालाय मालाथो न'आव थाफैनाय सानफ्रामबो बिजनेसनि खामानियावल' बिजि थाबाय थायो दांरानि न' सिङाव थांनानै फ्रेस जाहैदो जागोन दे बाजै नों बिदिसो ओइ मा जाखो मा नैहाय जोंहा सुइटिया मा सुइटि नोंहा मा जानायमोन जेबो जायाखै आदा मा जादोंथाय गेससो जादों खोमा आदा बाजै आं दानो लजिङाव थांफिनसै दे थाङोबालाय ओंखामा जानानै थांदो जागोन बाजै रिना सुइटिखौ एसे थाल ला मा जादों मा जायाखै एसे सोंलु सोंला खालाम जागोन दे थांसै आदा बाजै दे थांदो दे
सुइटि नोंनो जोंनि फिसा बायदि नों जोंनि मान सन्मानखौ बासायना लाखिनांगोन आरो से दाननि उनाव नों न'आव फैफिन आं नोंजों मोनसे गोनां खोथा रायलायनो दं आरो आं मा बुंदों मोजां गोसोआव ला मिथिबाय नङाब्ला जागोन आदा दे थांदो आगै जागोन बाजै थांदो दे ना ओंखामा खुरैदो आंहा गुबुनाव थांनांगौ दं जागोन दे दे आफा साया लोंदो दे जागोन नै फुंखा आफा नोंना फरायनाया दासान्दि माबोरैथो सोलिगासिनो दं आयै आंनि फरायनायखौ जेबो सिन्था दाखालाम आंनि फरायनाया जेब्लायबो मोजांखा दे आफा नोंनि सायावनोसै आंनि सिमांफोरा नों जेब्लायबो मोजां मानसि जानो नाजादे आफा अब्लासो आंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन आरो समाजाव बयजोंबो मिन्थिजानाय मोजां हाबा मावलांनांगोन आफा अब्लासो गावखौ सिनायथि होनो हागोन जागोन दे आयै आं गामियाव दसे बेरायना फैनि दे थां थाब फैदे आफा मोनाजासे थानो जागोन दे नाङा आयै मा सुइटि गोबाव जाबायमोन नामा एसे फुंखा मोनसे प्रब्लेम जालायबायना हा माथो प्रब्लेम जालायखो फुंखा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ जोंहानि न'खरनि मानसिफोरा मिन्थिनाय बायदि सारादों आरो जों सानैनि अननायनि खिलिबोनाय बिबारखौ जोंहानि आदा बाजैमोना मिन्थिनाय बायदि सारादों आरो आंखौ से दाननि गेजेरावनो न'आव लेंहरफिनदों आंनि साननाय बायदिबा आदाया आंखौ जुलिनि खोथा रायलायनो लेंहरदों जानांगौ उफ माबा मोनसे राहा लानांसिगोन सुइटि नों बेफोरखौ जिंगासिबाय दाथासै आं नोंखौ गाबोननो जुलि लानोसै थ' थांनोसै दिनै आं मा गोरोन्थि मावखो आं माबायदि लामाजों हान्थिनांगौमोन आं माबायदि लामाजों आगान होफ्लांखो फारसेथिं साख्रि बाख्रि गैया फारसेथिं फरायनाया जोबाखै आं दानो जुलि लानानै आं मा मावनानै जानो साननानै आगोर मोनला जुलिखौ आं लाखानांसिगोन नोंसोर बिदिसो नोंसोरखौ बसनो खोन्थायगोन आं आयै आयै
औ मा जाखो हा बेलाय सोर ना बिहामजोसो लाबबाय नामा नों आफा आंखौ निमाहा होआय आं नोंनि साननायखौ जाफुंहोनो हायासै आं सुइटिखौ जुलि लायबाय आयै सुइटि बे आंनिया जाबाय दे बिहामजोखौ न' सिङाव लानानै थांदो Oh bos bos मा जाखो बस सुइटिया सोरबा सेंग्रा हाबा जाबायना आं दासो फैनायाव लामा नुबोथारदों मा बेफोरखौ मा बुंदों नों मा सुइटिया हाबा जाबाय रिना आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन एसे थाल ला होननानै दा नुबायना दा मा जाखो आं बिसोरनि जुलिखौ माब्लाबाबो जानो होआ थौ थां बिफा मा खालामनो सानदों जि जाबाय जाथोंसै मालाय सुइटिया बेजोंनो गोजोन खुसि दं खोमा बेजोंनो गोजोन खुसि संसार जाथोंसै रिना नों जेबो मिथिया जोंहा मान सनमान खोथा दं बिफा माबायदि गोसोनि मानसि नोंलाय सिङाव हाबलां ओइ सुइटे अबाव ओंखारबा सोर नोंसोरलाय आयौ माथो मानसि फैदों बिहामजोआलाय माथो सियारबो होफैयाखै र' आं सियार लायनि फै बाबुमोन जिराय फै ओइ बुरि जोंनि न' जिरायना फैबाय सुइटि नोंखौ नों दानाव लेंहरदों गोख्रै न'आवथ' आं थांफिनला आं हाबा जाखाबाय मा थांबायलाय गोख्रै न'आव फै थाङा आं खालि फै गोख्रैबो फै आं थाङा होनदों सोर नोंसोरलाय आंनि बिहामजो खानानै फैदों नगार हगार आंखौ हगार पापिफोरा आयै मा जाखायो फुंखाफा बिहामजोखौ सोरबा खावब्ला सिब्ला मानसिफ्रा बोना लांबाय लायथाङाबा बिहामजोखौ हगार आंखौ हगार सुइटिया हगार नङाब्ला मा सोर नोंलाय हगाराबा मा खालामनो नोंसोरा बे गोरा मा मोनदों ओइ खावला फैलाय औलै बेटाखौ सेन्देल खुनां बिथां फैसा लागो फुंखा आदा नों फुंखाखौ मानो खालामखो बिहामजो मा जाखो फुंखाफा फुंखाफा बिहामजो आयै आदा नों बेफोरखौ मा खालामजोबखो
बिनानाव मा जाखो नों बिनानाव सिखार बिनानाव सिखार फुंखा नों थैयाखै फुंखा Honi biparanya. सिखार सिखार आं थाङा Bipa nोंनि अहंकारनि थाखायनो जाजोब्बाय Benwdhi Mwjang Mwnnay सोरखौबा जाफुंहोयो सोरखौबा फैमान खालामो बेनोदि गोसो थोनाया सोरखौबा मिनिहोयो सोरखौबा गाबहोयो मोजां मोननाय बे सोरनिबा थाखाय अमृत बिदै सोरनिबा थाखाय बिस बिदै मोजां मोननायनि मिजिंजों बयबो थांनानै थायो नाथाय साबैसेया जाफुंसारो मोजां मोननायनि मिजिंजों बयबो थांनानै थायो नाथाय साबेसेया जाफुंसारो जायफोर सैथोयै मोजां मोनलायो बांसिनानो सिलिंखार जानाङो